खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि सेसाफानि जथाय बाथौ आफादनि बाथौ थानसालियाव कुमारी खाथा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो साखाफारा कुमारी खाथा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरसालिया जथुमाखौ 2024 मायथाइनि फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै सेसाफानि जथाय आफादनि बाथौ थानसालिनि लांगोनायाव खुंफुंगोन। सेसाफानि ओनसोलनि मोनसे गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों कुमारी खाथा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनायनि थांखिजों दिनै सेसाफानि जथाय बाथौ थानसालियाव मोनसे सावरायमेलनि गेजेरजों बानजाय आफादखौ दानानै लायो। थामजिसेथि बोसोरसालिया जथुमानि रायदाव आफादाव गाहायै मासिगिरि महरै मनेश्वर बर', आखान्थि मासिगिरि दावहारु बसुमतारी आरो गाहाय लिंथुमगिरि महरै अतुल चन्द्र बर', जथाय लिंथुमगिरि महरै गोसार बर' बिथांमोनखौ लानानै मोन 14 बिफान गोनां बानजाय आफादखौ दानानै लानाय जायो। देग्लाय 2024 इंराजि मायथाइनि जोबथा दान डिसेम्बराव कुमारी खाथा बियाब बाथौ गौथुमा 37थि बे गौथुमनि जथुमाखौ सेसाफानि जथाय आफादनि बे बाथौ थानसालि लांगोनायाव गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बिनिनो दिनै सेसाफानि जथाय बाथौ आफादनि गंजि गामिजों दाजानाय बे जथाय आफादनि रायजो राजाखौ लानानै मोनसे गोगोम आरो मोनसे मेहेरगोनां गिलिर बिबान रुजुननो हानाय बायदि मानसिफोरखौ सायख'नानै रायदाव आफाद दानाय जाबाय। बे रायदाव आफादाव मासिगिरि महरै मनेश्वर बर', आखान्थि मासिगिरि हिसाबै दावहारु बसुमतारी, गाहाय लिंथुमगिरि हिसाबै अतुल चन्द्र बर', जथाय लिंथुमगिरि गोसार बर' बिथांमोनखौ लानानै मोन 14 बिफान गोनां बे गोहोगोरा जिथु रायदाव आफाद बेखौ दानानै लानाय जाबाय आरो बेखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय कुमारी खाथा बियाब आफादा आइ आफा रायजो राजाखौ दिनै खावलायबाय आरो बे फैगोन 37थि जिथु जथुमा बे जथुमाया ओरैबायदि मेहेरगोनां जागोन बर' हारिखौ दैदेननो थाखाय बाथौ गौथुमनि गेजेरजों आइ आफा रायजो राजाफोरनो माबादि एवारनेस लाबोनांगौ, माइनाव आरो लाइमोनखौ जों माबोरैहाय दैदेननांगौ, फिसा फिसौ खांनाय आइ आफानि रायजो जानाय समाव बे बुब्लियाव माइनाव हान्जाया न'खर दैदेननायनिफ्राय फिसा फिसौ खांनायनिफ्राय गथ' गथाय फोरोंनायनिफ्राय समाजखौ मेहेरगोनां खालामनायनिफ्राय माबायदि बिबान लानांगौ बिनि सायाव माइनाव हान्जानो बेवहाय फोरोंनाय जागोन, ट्रेनिं होनाय जागोन आरो लाइमोनफोरनोबो लाइमोनफ्रा बोरैहाय गावसोर आथिङाव गसंनो थाखाय लेखा फरायनायजों लोगोसे बर' जाथिखौ धोरोमारि बिथिंजों बोरैहाय गोख्रों महरै गावनि हारिखौ फसंनायाव हेफाजाब होनो हायो बिनि सायावबो बिथांमोननोबो फोरोंनाय जागोन, बेवहाय ट्रेनिं सेन्टार जागोन। बे बिराद मेहेरगोनां मोनसे गोहोम गोनां माने जथुम्मा जागोन। दा बे जानो थांगासिनो दं। देग्लाय फैगोन डेटखौ लाथ'वाखै। देग्लाय 2024 मायथाइनि जोबथा दान डिसेम्बर दाननि लास्टआव जागोन होननानै मोनसे आन्दाज खालामनाय जादों। दा बे थारिखखौ दिनैनि उनाव सानलाय हलाय खालामनाय जागोन होननानै रायदाव आफादा बबे जायगायाव लानाय जागोन? बे जायगाया जाबाय दिनै जेराव जों जिरायदों सेसाफानि जथाय बाथौ आफादनि जिथु गाहाय थानसालि सेसाफानिनि बे लांगोनायाव, बे लांगोनायावनो जागोन, थानसालि लांगोनायाव। नोंथाङा रायजो राजाखौ मा खालामनो सानो? आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन, दुलाराय बाथौ गौथुमनि हेफाजाबै जायफोर एक्सन प्लेन दं, मावखान्थि दं, बे मावखान्थि बायदि बर' जाथिखौ फोगोमनो जिथु हाबाफारि लादों
बेवहाय जाहाथे कुमारिघाटा बियाबाबो मोजाङै गोख्रोङै बाहागो लानो हाथों आरो आइ आफा रायजो राजाया जाहाथे बयबो मोजाङै मिथिसारथों बाथौ धोरोमनि गियानजों जाहाथे रायजो जानायाव बयबो इसोरनि अननाय मोनथों आरो गावनि न'खर समाज गथ' गथाय बयखौबो फाहामना लानो हाथों बेखौ बे गौथुमाव फैनानै गियानखौ लालांथों बिनि थाखाय जेरैबो साखा फारायै बे जथुम्माखौ जाफुंहोनो थाखाय थाखा फैसानिफ्राय मावनाय दांनाय हाबा हुखा खामानि दामानि मावनायनिफ्राय जेरैबो जाहाथे हेफाजाब होयो आरो गोसो गोरबोजों जायफोर कुमारिघाटा बियाबनि बाहेरायाव थानानैबो बर' जाथिनि मोजां मोनग्रा दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो जाहाथे बेवहाय अनसुंथाइ हरनानै बे जथुम्माखौ जाफुंहोथों बेखौ आं रायजो राजाखौ खावलायो।